राजु नार्जारिमोननि आशीर्बादाव बिसोरनि अननायाव आं जेलावसो दं। फैगौ इलेक्सनाव जुदि नबसरनिया इलेक्सन कन्टेस्ट खालामबावोब्ला बिनि दायनिगिरिया सोर जागोन? लिडाराथ' राजु नार्जारि भाइ मोनसे मानसि गावथारनाय बुथारनाय गाबुखौ जागासिनो दङ। आरो राजु नार्जारि फंबाया मोनसे खोथा बुंबावदों जे नबसरनाया बर' कसारि होननानैसो सार्टिफिकेट लादों। उरखाव उग्रा ब्रह्मआ जातिनि सेन्टिमेन्ट दंमोनब्ला बे सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनांगौमोन होनना बुंदोंमोन। आं बे बुंनाया गोरोन्थि जायाखै। दिनै शत्रुआ गावनि न'खौ सावनो फैबाय, जोंनि अधिकारखौ सेनानै लाबाय, जोंनि मोन्थायखौ सेनानै लाबाय। सोरखौबा ट्राइबेल बानायोब्ला बिनि माने ट्राइबेल बानायनि माने खमथाया पार्लामेन्टआसो। जोंलायनो नबसरनियानि माने सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय, दानजाबाय, बिनि एमपि दानजासिगोन होननानै बुंदों, रंजादों, बेदर जादों, पार्टि जादों। बे बाथ्राखौ बे माने राजुआ बुंदों। बे एखेबारे बाराद्राय बिदि मिसा खोथा बुंनाया उचित नङा। लिडारफ्रा लिडार बादि दा माने माबा जानांसिगौ। राजु भाइमोना मोनसे दायथ' लाबाय, माने एफा गिदिर पार्टिनि सासे जेनेरेल सेक्रेटारि जाबाय, दायथ' गोनां जाबाय। दा गावनि दायथ'खौ खालामनांगौ। बेबायदि बुंनानै गावनि वाइटखौ नस्थ' खालामनानै लानाङा, गावनि मान मर्यादाखौ नस्थ' खालामनानै लानाङा। बिदि बुंनानै बियो गावखौ माने नंखाय खोथा बुंग्रा होननानैसो एस्टाब्लिस खालामना लानाय जायो। आं दाय होआखै बेखौ, दा बेखौ आं निमाहाबो बिनो थिनाखै। खिन्थु गावनि भुलखौ जुदि माबायोबा संशोधन खालामना लानोब्ला आरो बे रायजो राजाफोरजों जुदि मोजां मोनजानोब्ला आरो गावनि आदर्शखौ जुदि बे दिन्थिनोब्ला बे बुंनाया मोजां। बेबायदि जायाखैमोन, बे रं जादों, बिदि रंजायाखै, बिदि बमा फुथायाखै, बेखौ बुंनो हायो। दा आं रायजो राजाबो मिथिहोयो बेखौनो जे जोंहा खुनु दिन जोंहा बे रोखोम कालसार गैया, जोंहा हुदा गैया। बबेबा मोनसे खामानि मावनानै देरहाब्ला जे जों रंजायो, जों फुरथि जायो, बमा गावो, जोंहा बे रोखोम जोंहा खुनु हुदा गैया। जों बिदि रंजायाखै। आरो जेब्ला नैबे जायनाखि हाइकर्टआ WPT/BCखौ जेब्ला पर्ट लागि आरो जेब्ला WPT/BCनि एगेन्स्टै जों केस होनायाव जों जेब्ला देरहायो, जेब्ला WPT/BCआ गावसिनि जायनाखि सरनायाफोरनो सार्टिफिकेट होनायनि जायनाखि अर्डार बेखौ जेब्ला उइद्र' खालामनानै लायो, बे समाव आङो जोंना अनजालु राजु नार्जारिमोननि आशीर्बादाव बिसोरनि अननायाव आं जेलावसो दं, क'क्राझार जेलाव। 7 जानुवारिनिफ्राय आं जेलाव दङ। 91 दिननि आं जेलाव दङ। आरो जों बे अर्डारखौ मोन्दों फेब्रुवारिनि 27 थारिखआव जों अर्डार मोन्दों। हाइकर्टआ बे अर्डार होदों। दा गथे बबाव जों माने बमा गावनानै रंजाखो, बबे बेदर जानानै रंजाखो, जोंनि मानसिया बबाव फुरथि खालामखो, बे आसरित बाथ्राखौ बे माने बबेनिफ्राय मोननानै बुंखो, बिदि माने माबा खोथाखौ मानो अजन गैयै खोथाखौ मानो बुंनांगौ, बिदि बुंनाङा। बिदिब्ला मानसिफ्रा बयबो सन्देह जागोन, थगायसुला, राजुआ मिसा खोथा बुंग्रा होनना बुंगोन। दा आं जेल जानायनि थाखाय खथ' दुखु जादों बयबो जोंनि कर्मिफ्रा। जानो लोंनो खहाबा, माने फुरथि गैया। माने रायजोफ्राबो रंजानो बहा, रायजोफ्राबो आंनि थाखाय सोरबा माने प्रार्थना खालामदों, फुजा खालामदों। आरो जोंनि माखासे जोंनि कर्मिफ्रा हयथ' मा जाबावनो सिन्था खालामदों, गिदों। रंजानायनि खुनु टाइमानो गैया। दा आङो दुखु खालामो बिदि बुंनायखौ बिदि बुंनो नाङा। ओमफ्राय लोगोसे बे रायजो राजाफ्रा ओमफ्राय फैसा खांनायनि बाथ्रा अनजालु राजुआ बुंदों। दा बे इनडाइरेक्टलि एसे माने जोंखौ फैसा खांनानै जानाय बेबायदि सेन्सआव बुंनाय बायदि आं मोन्दों। दा जोंहा फैसानि माबा खुनु लब गैया, जों फैसाखौ खुनु मिस इउज खालामा। रायजो राजाफ्रा जोंनो जा एफा एनै गरफा गरनै हरदों खोब लिमिटेड। गोरिब गुन्द्राफोर हरदों जोंनो 10 थाखा, 20 थाखा, 100 थाखा सोरबा हरदों। बेयावबो जों बादा होदों जे गोरिब गुन्द्रा मानसिफोर, हाजिरा मावनानै जाग्रा, बे हाजिरा मावनानै जाग्रा मानसिफोरनिफ्राय जोङो फैसा लानो नाङा, गावस्रानो जोंनो हरनानै मा जानो, जाथिनि सेन्टिमेन्ट दं होननानै जोंनो हरसै, गावस्रानो ओंखाम रसा लांसै। बिदि पजिसन जायोब्ला खोब गाज्रि जागोन। गथिखे फैसाखौ जों बे गोरिब गुन्द्रानिफ्राय दाला, जों बे बाथ्राखौ जों बुंखादों। आरो जा फैसा मोनो जों बेखौ खोब मोजाङैनो जों बाहायो, खोब अनेस्टलि जों बाहायो। जाला लोंला जों बिदि खालामा, जोंहा बिदि हुदा गैया। आरो जोङो बे केस होनायफ्राव जोंहा बिराद फैसा थांदों, गावहानो फैसा दं, जों गावबागाव खरस खालामनानै जों मावदों। बेखौ जोंथ' बुंनांगौ बाथ्रा गैया, रायजोफ्रा जोंजों मावफाग्रा मिथिखाजोबगौ। दा राजु नार्जारिया मोनसे खोथा बुंबावदों जे
नबसरनानि सार्टिफिकेटआ केन्सेल जायाब्ला फैगौ इलेक्सनाव जुदि नबसरनिया इलेक्सन कन्टेस्ट खालामबावोब्ला बिनि दायनिगिरिया सोर जागोन होननानै बे मोनसे कुइसन खालामना दोनदों आरोखि दा बेबायदि कुइसनखौ मानो खालामखो बे आं बुजियाखै सोर दायनिगिरि जानांगौ मानो दायनिगिरि जानांगौ माने बे बुंनाया जोंखौसो दायनिगिरि जागोन होनना बुंनाय बादि आङो मोनदों दा जों मानो दायनिगिरि जानो फालाय जोंथ' एथ' खस्थ' खालामनानै जों मावबोबाय एथ' गोजौ लेभेलसिम जों लाबोबाय दा माथ्र' सार्टिफिकेट केन्सेल खालामनांगौ होमब्ला बे गेलेनो मोनला बेनि दायथ'थ' नोंसोरसो लानांगौ दा लिडाराथ' राजु नार्जारि भाइमोनसो आरो बिसोरनि माने गिदिर गिदिर दङ मन्थ्रिफोर दङ बिसोर दायथ' लानांगौ बिसोरसो दायथ' लानांगोन सोरखौ दायथ' माने सोरखौ रेसपन्सिबोल खालामफालाय जों मानो दायनिगिरि जानो बेबायदि बाथ्राखौ बुंनानै मोनसे गावनि सायावनो मोनसे कुइसन मार्क लाबोनाया बे थिग जायाखै बे मोजां जायाखै बिदि बुंनाङामोन दा जिखि दाजाथों जोबनायाव आङो राजु नार्जारि भाइखौ आं बुंनो लुबैयो जे माने आंखौ जेरै माने गोथौ जानाया मोजां होनना बुंदों आं खोब सिरियास गोथौयै मावलांगोन आरो दानि जानाखि सम बे समाव जों गावजों गाव थगायलायनाय गावजों गाव नासयलायनाय बे गोरिब गुन्द्राखौ दैदेननांगौआ गोरिब गुन्द्राखौ खांनांगौ बानांगौआ दिनै जेरोखोम माने रायजो राजाखौ नासयलायनाय थगायलायनाय माने खालामगासिनो दङ आरो जोंनि रायजोआव गावनि न'खरावनो दिनै एथ' सुखि परियाराव दिनै मानसि गावथारनाय बुथारनाय गावखौ जागासिनो दङ बे खेथ्रआव जोङो खमसे खम जोङो बांसिननिफ्राय बांसिन जों सिरियासलि खामानि मावलांगोन आरो गोथौयै जों मावलांगोन खामानिखौ आं बेखौ राजु नार्जारि भाइखौ बुंनाय जायो आरो राजु नार्जारि भाइआबो नोंसोरबो गोथौ जा सिरियास जा आं बेखौ खावलायहरो आरो रायजो राजाफ्रा जाहाथे जोंखौ जोंनि मावनायाव जाहाथे आशिर्बाद होयो बयबो जोंखौ माने थुलुंगा होयो आं बेखौ खावलायो दा जोंखौ गोबां रायजो राजाफ्रा खबर लायो बे नबसरनानि केसा मारै जाखो खबर लायो दा बेफोर खबर लानाया जोंनि थाखाय बिराद गिदिर गिदिर थुलुंगा बिसोरनो जोंखौ थुलुंगा होनाय जायो बे खबर लानाया बिराद गिदिर थुलुंगा जोंखौ मावनो थाखाय माने जोंनि गोहोखौ फोराननाय जायो जों मनबल मोनो दा खिन्थु जोंना राजु भाइमोना एथ' जों बे खामानि मावबाय नबसरनानि केसखौ जों एथ' गोबाव जुजिबाय 5 बोसोर नै 10 बोसोर जानोसै मावबोबाय एथ' खस्थ' थाखा फैसा खरस खालामबाय दा बेफोराव फंसे खोथा बुंनायमोनब्ला जे माबोरै जाखो आदा बे नबसरनानि केसा माबा मोनसे उसुबिदा जादों नामा बेफोरखौ जुदि सोंनायमोनब्ला जों बिराद मनबल मोनगौमोन जों बिराद फुरथि मोनगौमोन खुसि मोनगौमोन जे राजु नार्जारि भाइमोनाबो जोंखौ खबर लायो बयबो जोंजों दङ दाबो जों सानगौमोन खिन्थु दुखुनांथावा बेनो जोंखौ जेबो खबर लायाखै जोंनो जेबो माने थुलुंगाबो होनाय जायाखै बेफोराव जों एसे दुखु मोनो दा बिदि जानो नाङा आङो जोंनि नेताफ्रा फैगौ समफ्राव जाहाथे माने रायजोनि अलखद समाव जाहाथे बयबो गोख्रों जायो गाबथालायो नङै खोथाफोरखौ जाहाथे बुंलायलाया नङै खोथाखौ बुंनानै जाहाथे रायजोफोरखौ आन्दायहोआ आं बेखौ बयबो खावलायहरो बे नबसरनानि जानाखि सार्टिफिकेट बे ट्राइबेल सार्टिफिकेट बेखौ उरखावग्रा ब्रह्मआ दाननांगौमोन बे WPTBCनि केबिनेट मन्थ्रि थानाय समावनो आं बे बुंनाय बाथ्राखौ बे राजु भाइआ बुंदों जे माने उरखावग्रा ब्रह्मआ 2 मासल' दंमोन WPTBCनि केबिनेट मन्थ्रि हिसाबै 2 मासनि उनाव बे सोलायजाफिनदों रनज पेगुनोसो हरजोबदों गासैबो होनना बुंदों दा बे भुल जादों राजु भाइना बे मोजाङै गावहानो इनफरमेसन गैया आंखौसो बियो जेबो माने माबा मिथियाखै उरखावग्रा ब्रह्मआ जे 2 मासल' थादों होनना बुंदों खिन्थु उरखावग्रा ब्रह्मआ 6 मास माने WPTBCनि केबिनेट मन्थ्रि जादों बेखौ आं मिथिगौ दा बे समाव जे समाव उरखावग्रा ब्रह्मआ केबिनेट मन्थ्रि जादों WPTBCनि बे समाव जोंनि थाखाय खोब इम्पर्टेन्ट थारमोन बे समाव जोङो नबसरनानि जानाखि सार्टिफिकेट बर' कसारि लानानै सार्टिफिकेट लानाय बेखौ दाननो थाखाय जोंनो बे समाव बयनिबो हेल्प नांगौमोन दरखारथारमोन दा उरखावग्रा ब्रह्मआ बे समाव थिग मन्थ्रि जाबायमोन दा बे हिसाबै जोंनो आसा खालामदोंमोन जे इउजि ब्रह्मआ बेखौ दाननो हागोन खिन्थु बेबो दाननाय जायाखिसै दा राजु फंबाया जेरै 2 मासनि बाथ्रा बुंदों 2 मासाथ' साफिसियेन्ट टाइम 2 मासनि गेजेरावथ' जथेस्थ' मावनो हायो मानो 2 मास फालाय
ला 1 मासखौनो लामोन होनब्लाबो जायोमोन दा 2 मासनि गेजेराव मावोमोन होनब्लाबो जायोमोन खिन्थु मावैयाथ' दुखु गोनां जाबाय दा जों दुखु खालामो दा बे समाव माने नब सरनियानि जानि बर' कसारि नाम लानानै सार्टिफिकेट लानाय बेखौ केन्सेल खालामनो थाखाय जानाखि प्रसेस खालामदोंमोन बे सिकिउरिटि कमिटिया बे प्रसेसआव जुदराम मालाकार होननाय आइबिनि इन्सपेक्टरा गासिबो नब सरनियानि डकुमेन्टसफोरखौ नायजोबदों नब सरनियानि हानि रेकर्ड नायदों बिनि स्कुलाव फरायनायनि रेकर्ड नायदों बिनि बिफानि सार्भिसनि रेकर्ड नायदों फ्राय गासिबो नायजोबनानै बिनि लिगेज डाटाखौ नायदों फ्राय गासिबो नायजोबनानै बे रिपर्ट होदों जे नब सरनिया बर' कसारिजों खुनु सोमोन्दो गैया बे जे बर' कसारि नाम लानानै सार्टिफिकेट लादों बे सार्टिफिकेट लानाया डाउटफुल बिदि होननानै रिपर्ट होदों दा गोलाव रिपर्ट बिनि रिपर्ट होनाया नैबेनो जदुराम माने मालाकारनि रिपर्ट बिराद बुरजा पेजनि होदों बियो बेसेबां बुरजा बे आरो बेखौ बियो 2019 नि माबायाव होदों बियो 30 जुलाइआव होदों 30 जुलाइ 2019 आरो बे रिपर्टखौ मोननानै जायनाखि इनकुवारि रिपर्ट बे रिपर्टखौ मोननानै आरोबाव 2020आव WTBTBCनि डाइरेक्टर देबकुमार कलिता बियो नब कुमार सरनियानो मोनसे नटिस हरदों श'कज नटिस बियो रोखा रोखा बुंहरदों जे नब सरनिया नोंनि हानि रेकर्डआवथ' नोंखौ बर' कसारि मोनाखिसै नोंनि बिमा बिफानि जायनाखि नाम बेवबो माने बर' कसारि जेबो गैया आरो नोंनि बिफानि जायनाखि सार्भिस रेकर्ड बेवबो बर' कसारिनि जेबो गैया ओमफ्राय नोंनि जायनाखि स्कुलाव फरायनाय रेकर्ड बेवबो नोंनि नामानो देखासो दानि लिगेज डाटा बेवबो नोंनि बिबौआ सेलाराम बर' घोष दा गथिखे नोंखौथ' खुनु जेरावबो बर' कसारि होननानै मोननाय जायाखिसै आरो नोंथ' बर' कसारिजों खुनु सोमोन्दो गैया दा गथिखे नोंनि बे बर' कसारि नाम लानानै सार्टिफिकेट लानाय बेखौ मानो दाननो नाङा होननानै बिसोर श'कज नटिस हरदों जे बे रिप्लाइखौ बियो 2 उइक्सनि गेजेरावनो होनांगौ बेखौ बुंदों आरो 2 उइक्सनि गेजेराव होआब्ला आरोबाव मास मोनसे नों टाइम लानो हागोन होनना बुंदों दा बे लिरनाया ओरै लिरदों आं बेखौ फरायना होनो सानदों ओरैहाय जोबनायाव ओरै लिरदों व्हेरेज इन भिउ अफ द फाइन्डिंस अफ द भिजिलेन्स अफिसार योर ST प्लेन सार्टिफिकेट इज लाइबल फर इमिडिएट कैंसलेशन एंड confiscation. You are therefore issued this notice to submit your explanation as to why government in the WPT and BC department should not cancel your ST plain certificate or wait. You are replied should reach this office within 2 weeks from the receipt of this letter. Failure to reply within the stipulated time shall render any appeal letter null and void. Should you require more time for submission of explanation or desire an opportunity for hearing your petition for the same has to reach the undersigned within 2 weeks from the receipt of this letter. However, please note that the maximum time extension that shall be given is 30 days. बेबादि नब सरनियानि नटिस हरदों आरो बेखौ 2020आवनो हरदों बेखौ 11/3/2020 बेयाव WPT/BC डिपार्टमेन्टनि डाइरेक्टरा हरदों नब सरनियानो दा खिन्थु नब सरनियाया 1 मास बारलांब्लाबो जेबो रिप्लाइ होआखै जेबो मायाखै बे साइलेन्ट थादों सिरि थादों दा बिनि गेजेराव जोङो WPT/BCखौ ट्राइबेल सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनांगौ होननानै जों रिकुवेस्ट खालामबाय थादों दा खिन्थु बे समाव BTCनि इलेक्सन फैनोसै होननानै जासिगोन होननानै WPT/BCआ इलेक्सन बारग'थोंसै होनना बुंदों आरो बिनि उनाव BTC इलेक्सन बायखांनानैबो आरोबाव माने एसेम्बलि इलेक्सन बे बायथोंसै होननानै बुंनाय जादों दा खिन्थु एसेम्बलि इलेक्सन बायनायनि उनावबो माने टाइम लाबाय खालामाखिसै दा जेब्ला उरखाव गोरा ब्रह्मआ
WPD BCनि मन्थ्रि जाबाय केबिनेट मन्थ्रि बे समाव बेखौ लोगो मोनफैबाय बे बिराद मोजां टाइमखौ लोगो मोन्दों बिराद मोजां टाइम जेराव कास्ट सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो थिननायनि श'कज नटिस दङ आर्मिनि बर' कसारि नाम लानानै सार्टिफिकेट लानाय बेबो इलिगेल बे डाउटफुल होनखाबाय बे बर' कसारि नङा होनखाबाय दा गथे बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनोल' बाखिमोन बे समाव जुदि केन्सेल खालामोमोनब्ला बिनि एमपिआ बै समाव थाङो दा इउजि ब्रह्मआ मास मोननै जुदि दंमोनब्ला बे मास मोननैयाव जथेस्थ' मावनो हायोमोन दा अनजालु राजुआ मास मोननै होननानै बे भुल खोथा बुंदों मास मोनथाम 6 मास दंमोन बियो बे 6 मास टाइम मोन्दों 6 मास टाइमाव मोजांनो माने सानै हयै मावनो हायामोन खिन्थु मावनाय जायाखिसै दा आङो बुंनो लुबैयो जे आं जे बुंदोंमोन उरखाव ब्रह्मआ जातिनि सेन्टिमेन्ट दंमोनब्ला बे सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनांगौमोन होनना बुंदोंमोन आं बे बुंनाया गोरोन्थि जायाखै आं नंगौ खोथा बुंदों थारैनो इउजि ब्रह्मआ जातिनि सेन्टिमेन्ट दंबा बेखौ दाननांगौमोन आरो मख'नाय जायो जे जेब्ला 2014आव नब'सरनिया इलेक्सन गेलेयो इलेक्सन गेलेनानै बे देरहायो आरो जोंना इउजि ब्रह्मआ माने एमपि इलेक्सन गेलेनानै सेकेन्ड पजिसन मोनो अब्ला आयेन बादियै सेकेन्ड पजिसन मोननाया केस होनो हायो आरो केसआव देरहायोब्ला गावनो एमपि जानो हायो एमपि क्लेम खालामनो हायो बे आयेनाव दं बेनिखायनो इउजि ब्रह्मखौ आदा जनरलाल बसुमतारिया थांनानै रिकुवेस्ट खालामहैदोंमोन केस होनो आरो बेखौ आंनो थिनहरदों आदा जनरलालखौ आदा नों थांदो आंजों हयथ' इउजि ब्रह्मआ मोजाङै माने गोरोबलायनाय नङा बेनिखायनो नों थांनानै रायलायदो होननानै बुंनायाव आदा जनरला थांनानै रायलायदों बेजों आरो आदा जनरला जेब्ला रायलायो आदा जनरलनि सिगाङाव इउजि ब्रह्मआ बुंदों जे माने केस होनानै मा जानो जोंखौ ओरैनो गुबुनफ्रा गाज्रि मोनजोब्बाय उनाव बर'फ्रा जोंखौ गाज्रि मोनजोब्बाय जोंल' मानो बर'फ्रा गुबुन जाथिफोरजों मानो सथ्रु जानो बेबायदि बाथ्रा बुंनानै बे केस होनो हाया होननानै बे बुंहरनाय जादों दा बे हिसाबै बिथाङा जे माने केस होआखै दा बेफोरनिफ्राय जोङो बिनि सायाव गोबां बाथ्रा बुंनो हायो जे दिनै सथ्रुआ गावनि न'खौ सावनो फैबाय जोंनि अधिकारखौ सेनानै लाबाय जोंनि मोन्थायखौ सेनानै लाबाय बेयावबो जों जुदि सिरि थायोब्ला जों माबायदि जाथि सिबिग्रा जानो फालाय जोंनि अधिकार बे एमपिआ जोंनि अधिकार नायल' जाल' मोनसेल' एमपि सिट बे एमपि सिटखौ सेनानै लानायाव जों बोरै सिरि थानो हायो आरो उरखाव ब्रह्मआ जाथि सिबिनो होनना ओंखारबोनाय मानसिया जुदि बे समावबो जुदि सिरि थायोब्ला जाय मानसिया सार्टिफिकेटखौ सेनानै लाबाय जाय मानसिया जोंनि अधिकारखौ सेनानै लाबाय बे अधिकार सेनानै लानायखौ बुंनो थाखाय बियो गुबुन जाथिजों जुदि माने गाज्रि मोनजानो गियोब्ला माबायदि जाथि सिबिग्रा जानो हायो दा बेफोरबायदि सेन्सखौ लानानै आं बुंनाय जादों जे नब कुमार सरनानि सार्टिफिकेटखौ जुदि इउजि ब्रह्मआ जातिनि सेन्टिमेन्ट दंनायमोनब्ला दाननो हागौमोन बे बाथ्राखौ आं बुंनाय जादों दा आं बेखौनो बे समावनो बुंनो हायो राजु फंबायखौबो आं बुंनाय जायो जे आङो माने गाज्रि माबाजों बुंनाय जायाखै खिन्थु राजु फंबायाबो बे सेम बाथ्राखौनो जों जेब्ला माने बर' साहित्य सभानि अफिसाव मिटिं खालामो जनजाति सुरक्षा मन्चआ बे 2014आव अब्ला बे सेम बाथ्राखौनो राजु फंबायाबो गावबो बुंफैदों जे जोंल' केस होनानै मा जाबावनो बर'फोरखौ बयबो गाज्रि मोनजोब्बाय उरखावा जेखौ बुंदों बे बाथ्राखौ बुंदों आं दुखु मोनो बेबायदि मानो बुंखो राजु फंबाया बिदिखौथ' बुंनांगौमोन बियो दा बे खेथ्रआव जोंहा एसे दुखु मोननाय फैयो आरो जों जातिनि सिबिनो नागिरग्रा मानसिफ्रा जातिनि खामानि मावनो नागिरग्रा मानसिफ्रा जुदि जोङो जोंनि अधिकारखौ सेनानै लांनाय सथ्रुफोरखौ जुदि गिनानै थायोब्ला जों मा जाथि सिबिबावनो दा दिनै बे खारनावथ' जों दिनै जोंनि एमपि सिटखौ जों खोमाना लानो गोनां जाबाय मालाया दिनै सेनानै लाबाय दा दिनै लासिंसिं जों दिनै बोरै जों रायजो राजानि सिगाङाव बोरै थांनो दोनसै जोंनि अधिकारखौ खोमानानै लानायनि उनाव जों दिनै रायजो राजानि सिगाङाव जों बोरै बुंनांगौ दे जे उरखाव ब्रह्मनो भट हो जोङो माने उरखाव ब्रह्मखौ जों माने लिडार मानियो जों बोरै बुंनांगौ दोनसै बेफोरथ' बिराद गिदिर कुइसन जायो दा बेबो जाया बेफोर माने दुखुनांथाव बाथ्रा दा बे जिखि जाथों आरो राजु नार्जारि फंबाया मोनसे खोथा बुंबावदों जे नब'सरनाया बर' कसारि होननानैसो सार्टिफिकेट लादों बे सरनिया हिसाबै माने इलेक्सन गेलेयाखै होनना बुंदों दा बेथ' गोदानसो बाथ्रा बुंनाय जाबाय बिनिया बेथ' जों आगोलावनो बेबायदि माने
बर' कसारि सार्टिफिकेट लानायनि थाखायथ' जोङो बेखौ कमप्लेन होदों बिनि एगेन्स्टै केस होदों जे नब' सरनाया बर' कसारि जाथिनि मानसि नङा बे सरनाय जाथिनि मानसि बे सरनाय जाथिनि मानसिनो बर' कसारि होननानै मानो सार्टिफिकेट होखो बे इलिगेल सार्टिफिकेट बियो आरो बेजों एमपि दारायनो हाया बेबायदि होननानैथ' जोङो केस होदों आरो बिनि सार्टिफिकेटखौ मोननानैथ' जों गिबि फार्स्टआवनो जों 2014आव जों केस होदों हाइकर्टआव नैबे माने हाइकर्टनि अर्डार बियो जों केस होनाय अर्डार बे केस होनाय अर्डार हिसाबै हाइकर्टआ स्पस्ट' बुंदों बे समावबो जे जानाखि माने ट्राइबेल संघआ सार्टिफिकेट होगासिनो दङ सरनायाफोरनो बिसोर सार्टिफिकेट दाहो बिसोर ट्राइबेल नङा ओरै होनना बुंदों बिसोर ट्राइबेल लिस्टआव गैया होननानै बुंनो हादों आरो लोगोसे जानाखि नब' सरनायानो बर' कसारि नाम लानानै सार्टिफिकेट होदों ट्राइबेल सार्टिफिकेट होदों बेबायदि ट्राइबेल सार्टिफिकेट दाहो बेबायदि बाथ्राखौ बुंनाय जादों दा सरनाया जे ट्राइबेल नङा सरनाया जे बर' कसारि नङा बे बाथ्राया नैबे माने गुवाहाटि हाइकर्टनि जानाखि अर्डार बेयावनो रोखा जाखादों दा थाङै थुङै ट्राइबेल संघआबो सार्टिफिकेट होनो हायाखै सरनायाफोरनो उनाव बिनो फैयै फैयै आरोबाव जोंहा 2018आव 5 जुन खालि आरोबाव WBDBCआ मोनसे गोदान अर्डार होबावलायबाय जे माने सरनायाफोरनो कसारि होननानै सार्टिफिकेट होनांगौ होननानै अर्डार होलायबाय दा सरनायाफोरनो बर' कसारि होननानै सार्टिफिकेट होनायखौथ' हाइकर्टआ बादा खालामबाय दाहो बिदि दाहो होनना बुंखाबाय होनो नाङा होननानै नब' सरनाया ट्राइबेल नङा बेनो बर' कसारि होननानै सार्टिफिकेट होनाया भुल जादों बिदि दाहो होनना बुंखाबाय दा बर' कसारि होननानै सार्टिफिकेट होनो हायिनि आरोबाव 2018आव बे 5 जुनाव कसारि होननानै सार्टिफिकेट थिनबाय दा कसारि सार्टिफिकेट होननानै होबाय सरनायाफोरनो दा बेखौ जोङो आरोबाव जोङो जनरलाल बसुमतारी आं ओमफ्राय लोगोसे जोंहा माने कख्लाबारनि इडुकेटेड आनइमप्लयड इउथ एस'सियेसननि जायनाखि प्रेसिडेन्ट रन्जित बसुमतारी जों ज' थांलायनानै जों केस होनाय जाबाय दा बे केस होनानै आरोबाव बिसार जानानै आं जेब्ला जेलाव दंमोन 3 मास जेलाव दंमोन आं जानुवारि मासाव 7 थारिखनिफ्राय जेलाव दंमोन बे समाव जोंनि केसआव जों माने देरहानाय जाबाय हाइकर्टआ WPDBCखौ माने पटकाल लागायना बुंदों जे सरनायफ्रा ट्राइबेल नङा बे ट्राइबेल नङै जाथिनो माबोरैहाय जे कसारि होननानै बा बर' कसारि होननानै बोरै सार्टिफिकेट होनो हायो आइनाव बिदि दं नामा होनना बुंनाय जादों आरो सोरखौबा ट्राइबेल बानायोब्ला बिनि माने ट्राइबेल बानायनि माने क्षमताया पार्लामेन्टआसो भारत संबिजितनि 342 आर्टिकेल बादियैसो ट्राइबेलखौ बानायनाय जायो खिन्थु WPDBCआ बोरैहाय ट्राइबेल नङैखौ बोरै माने ट्राइबेलनि लिस्टआव सोनानै कसारि होननानै सार्टिफिकेट होनो हायो बे बाथ्राखौ माने WPDBCखौ पटकाल लागायनाय लोगो लोगोनो गोब्राब बुंनाय लोगो लोगो WPDBCआ माने हाइकर्टआव फैनानै गावसिनि बे अर्डारखौ माने उइथड्र खालामना लाबाय होनना बुंफैयो बिसोरो जे जोङो WPDBCनिफ्राय जानायखौ अर्डार होदोंमोन सरनायाफोरनो सार्टिफिकेट होनायनि कसारि होना होनायनि जों बेखौ माने उइथड्र खालामना लाबाय बिदि होननानै बिसोर माने गावसिनि अर्डारखौ उइथड्र खालामना लायो आरो लोगो लोगोनो बिसोरो जेसेबां माने माबा दं डिपुटि कमिशनारफोर दं अल अभार आसाम आरो लोगोसे साब डिभिजनेल अफिसारफोर बिसोरनो गासिबनोबो बिथोन हरो जे जायनाखि आगोलाव अर्डार होनाय दंमोन बे उइथड्र जाबाय जेब्ला बेबायदि सार्टिफिकेट दाहोसै माने बिसोर माने जायनाखि अर्डारखौ उइथड्र खालामना लाबाय दा बे उइथड्र खालामनायनिफ्रायनो अर्डारखौ उइथड्र खालामनायनिफ्रायनो सरनायाफोरनि जायनाखि सार्टिफिकेट लानाय बर' कसारि एबा कसारि होननानै लानाय बे गासिबो दा इनभेलिड जाजोब्बाय सोलिलिया रायजो राजाफ्रा जोङो साननो नाङा जे नब' सरनानि MP आयुआसो जोबलायलांसै आयु जोबखांनानै मा जाबावनो बिदि साननो नाङा बियो MP बिनि आयुआ थांबा थांबाय बे MP टार्मखौ मोनलांथोंसै जुदि दानथ्राब्ला जुदि दानबायबायथ' दानबाय दाबो टाइम दङ नैबे दिनै कन्टेम्प केस होनाय जाबाय बे कन्टेम्प केसनि जे रिजाल्टआ थाब फैयोब्ला हयथ' जों बिनि जायनाखि MP बे MPखौ जोङो दाननो हानायनि जोंहा मोनसे खाबु दङ आरो बेयाव जुदि हास्लाबाब्लाबो जों रायजोफ्रा बेखौ आफसुस खालामनो नाङा जों दुखु मोननो नाङा जे बे आयुखौ मोनलांजोब्बायसै थेवबो बियो MP बायखांनायनि उनावबो
बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जानांगौ ओमफ्राय लोगोसे बिनि सायाव क्रिमिनेल केस जानांगौ आरो बे जिबां माने गभर्नमेन्टनि बेथन लानाय बिनि बेनिफिट लानाय बे माने रिटार्न जाफिननांगौ जों बेखौ लुबैयो आरो लोगोसे जों बेनि थाखाय जुजिबाय थागोन आरो लोगोसे बर' जाथिखौ जे बे नासयबाय थाबाय बर' जाथिनि बेरेखा बुंबाय थाबाय बर' जाथिखौ जे बे माने थगायबाय बर' जाथिनि अधिकारखौ सेना लाबाय बेनि थाखाय जों बेखौ एकेबारे पानिशमेन्ट होथारगोन होननानै जों पानिशमेन्ट होनो थाखाय जों जुजिबाय थागोन दा बेखिनिनि थाखाय रायजो राजाफ्रा जोंखौ आशीर्बाद हो जोंखौ मदद हो जोंनो सहाय खालाम जोंनो दस्रा जेबो जोंनो सहाय नांया दा जोङो रांखावरिनि बाथ्रा जों बुङा जेबो गोरबोजोंखौ जोंखौ आशीर्बाद हो सैथोनि खामानियाव जों मावनायाव जों जाहाथे माने सहाय मोनो जों सैथोआ जाहाथे देरहासार जायो बर' हारिनि जाहाथे उपकार जायो बर' हारिया जाहाथे सेकिउर जायो बर' हारिनि अधिकारखौ जों जाहाथे गाबथानानै लानो हायो बेखिनि आशीर्बादखौ जोंनो रायजो राजाफ्रा हो आं बेखौनो बयबो रायजो राजाखौ खावलायहरनाय जायो।